मोगा मोगि आयदायाव बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ नुजाफैनो हादों सासे मेथाइ रोजाबगिरि बिथांनि मुङानो जाबाय रतन बर' बिथाङा जाबाय नलबारि जिल्लानि सिङाव थानाय सताइबारि गामिनि बिथां रतन बर'खौ आङो जोंनि बड'लेण्ड खौरां स्टुडिअनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो बरायनानै लाबाय। खुलुमबाय, आंखौ दिनैनि बे बड'लेण्ड खौरां बुब्लियाव बरायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम। बड'लेण्ड खौरां स्टुडिअनिफ्राय आंबो नोंथांखौ बरायनानै लाबाय। दिनै जोङो रायज्लायगोन बिथाङा माबोरैहाय सासे मोजां सिंगार जानो हाखौ, बिथांनि दावगाफुनायाव जोंनि बयनिबो गोनांथि। बेनिखायनो नोंथाङा जा गान रोजाबदों, जा मेथाइ रोजाबदों, बे मेथाइखौ माब्लानिफ्राय रोजाबजेननाय? मेथाइ रोजाबनाय आयदाखौ आं माने उन्दै समनिफ्रायनो रोजाबदो। जेब्ला आं थाखो 6 बा 5 थाखोसिम फरायो अब्लानो आङो मेथाइ रोजाबनायफोराव बाहागो लादो उन्दै समनिफ्रायनो। आं थारैनो आंखौ रावबो इमान माबा होआखै, जेनेबा थुलुंगा होआखै बा आंखौ लाबथिङाखै, थेवब्लाबो आं निजिनो जास्ट गोसो जानानै आं स्कुलफोराव रोजाबथिंदोंमोन। बेनि उनाव आं लासै लासैनो बबेबा फांसन गाबथिंदो, बबेबा ओरैनो स्टेज प्रग्राम ओरैनो गाबथिंबोदो उन्दै समनिफ्रायनो। बिदिनो आं रोजाबनायखौ जागायबोदों उन्दै। नोंथाङा मा मा आयदायाव मेथाइ रोजाबनो हायो? आङो ओरैनो बर' गान रोजाबो, एसामिस मेथाइ रोजाबो, हिन्दी मेथाइ रोजाबो, बेनिफ्राय नागपुरि मेथाइ रोजाबो, लोगोसे गुबुन गुबुन बेंगलि मेथाइफोरखौबो रोजाबो। थिग दङ रतन बर', नोंथाङा जोंनो दा मोनसे बर' मेथाइ रोजाबनानै खोनासंहोनांगौ, रायजोफोराबो खोनासंनो लुबैयो। मा मेथाइखौ रोजाबगोन नोंथाङा दा? आं गिबियावनो मोनसे जुबिननि मेथाइखौ रोजाबग्रोदोंमोन। बे मेथाइखौनो आं जोबोर मोजां मोनो। बर' मेथाइ ना एसामिस? बर' मेथाइ, जुबिन दानि। बे मेथाइखौ आं रोजाबनो आखायाव लादों। खाम जथा गोमखांबाय बर'नि गामियाव, सेरजा सिफुं रिंखांबाय बर'नि नोगोराव, सोरगिदिं रंजानाय दोहौआ, सेंग्रा सिख्ला बोराय बुरै बोदोर खालामबाय, बोदोर खालामबाय, बोदोर खालामबाय, बोदोर खालामबाय। गोजोन्थों। बिथां रतन बर'नि जा मेथाइ जोबोर मोजां जादों। जुबिन गार्गनि जा बर' मेथाइ, बे बर' मेथाइखौ बिथाङा रोजाबनानै दिन्थिबाय। बेनिखायनो आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय। खोनानो मोन्दों नोंथाङा बरमा आबसुनि जा गल्डेन जुबिलि, बे गल्डेन जुबिलिनि जा मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय, बे बादायलायनायाव नैथि बान्था मोननो हादोंमोन। नोंथाङा बेयाव मा रोखोमनि मेथाइ रोजाबदोंमोन आरो नोंथांनि जा कम्पिटिसन, बे कम्पिटिसनाव नोंथाङा नैथि बान्था मोननो हानायनि थाखाय बड'लेण्ड खौरांनिफ्राय नोंथांनिसिम साबायखर जासिनाय जाबाय। गिबियावनो आङो बेयाव बरमायाव जा आन्चलिक गल्डेन जुबलि एबसुनि खुंनाय जादोंमोन, बेयाव आंबो बाहागो लाहैनो हादोंमोन जोंनिफ्राय। दा बेयाव रोजाबनायाव जा बिथांमोन जाज दंमोन साथाम, बिथांमोनानो जाहैबाय फारियै गजेन बर' आदा, बेनिफ्राय गलाब बसुमतारी सार, बेनिफ्राय गुरु प्रबित्र सार बसुमतारी, बेनिफ्राय बिथांमोना दङमोन फारियै। दा बे कम्पिटिसनाव जोंनिया मोनथाम रोखोमनि मेथाइ रोजाबनो होदोंमोन। बेयाव जाबाय गोदान मेथाइ, खुगा मेथाइ, बैसागो मेथाइ, बेफोरबायदि मेथाइखौ रोजाबनो होदोंमोन। दा आङो मोनथामखौबो रोजाबदो। गिबियावनो रोजाबदोंमोन मोनसे हारि अनफावरि मेथाइ, ओमफ्राय बैसागो मेथाइ आरो खुगा मेथाइ, बे मोनथामखौ रोजाबदोंमोन। दा बेयाव रोजाबनायाव जायखिजाया आंनिया नैथि मासियाव थादोंमोन रोजाबनायाव। आंबो खस्थ'यै नाजादोंमोन बे रोजाबनायाव माबायदिहाय आं गावखौ माबालांनाय बेनि कम्पिटिसनाव माबा साक्सेस खालामनो हायो, बेखौ आं जोबोरै नाजादोंमोन। बेबायदिनो बेनि अनगायैबो गुबुन माबाफोर कम्पिटिसनाव बाहागोफोर लाबाय नामा? आङो दाखालि बावैसो जानाय जा कुमरिकाटायाव एबसुनि
सेन्ट्रेल एबसुनि जा मिटिं जादोंमोन कनफारेन्स बेयावबो आङो देंखो मौसेनि थामाव बाहागो लादोंमोन बेयाव देरहायासै थेवब्लाबो आं देरहानायखाय इम्पर्टेन्ट सानाबाबो आंनि एक्सपिरियेन्सा जेन बारायलाङो बेनि थाखाय आङो गोबां कम्पिटिसनावनो बाहागो लायो देरहानाय देरहायैया बेयो उननि खोथा बेनिखायनो आङो जास्ट गावखौनो बाय एक्सपिरियेन्स मोनगोननि मिजिं लानानै बाहागो लाहैनोसै जा मेथाइ रोजाबगासिनो दोङो बेखौ केरियार हिसाबै लायो ना जास्ट हबि हिसाबै लायो आङो आंनि मेथाइ रोजाबनायखौ केरियार हिसाबै लायो मानो होनबा आंबो मेथाइ रोजाबनायाव गोबां गोसो दङ नालाय उन्दै समनिफ्रायनो रोजाबबोबाय दासिमबो थेवब्लाबो आङो मेथाइ अडिअ'फोर दिहुनफेराखै उनफोराव दिहुनगोन दा लासै लासैनो नाजागासिनो दं माब्लासिम दिहुननायनि नोंथाङा प्लेन खालामदों जेब्लासिम आं थांनानै थागोन बे समसिमलागै आङो मेथाइखौ रोजाबलांबाय थागोन मानो होनबा आं मेथाइ रोजाबना बिराद मोजां मोनो मेथाइयानो बुंनो थाङोब्ला जोंनि मोनसे सुबुं जिउनि मोनसे स्ट'रि बायदि मानो होनबा मेथाइयाव गोबां सानस्रि बेरखांना थायो गावनि साननाय हनाय बायदि आरो मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों गोबां माबा गावनि नोंथाङा रियेलिटि श' जेरैबायदि सारेगामापा बेफोराव बाहागो लानायनि माबाफोर मिजिं दं नामा सारेगामा माने आं उन्दैनिफ्राय सारेगामाबो लानो मोनाखै थेवब्लाबो आङो गोबां सार बिथांमोननिफ्राय फोरोंजादो थेवब्लाबो इयुनाव गाव जुदि मोजाङै रोजाबलांबाय थानानै माबा एसे दावगानाय अब्ला आङो थांनो थाखाय थियारि जागोन जों बिथांजों एसे गोबाव सम रायज्लायबाय बेनिखायनो जों दा एसे रंजानो थाखाय एसे मोनसे बिथांनिफ्राय एसामिस गान खोनासंनो लुबैगोन नोंथाङा जाहाथे जोंनि रायजोफोरनो मोनसे मोजां एसामिस मेथाइ रोजाबनानै खोनासंहोयो सोरनि मेथाइ रोजाबगोन नों दा आङो बांसिनानो जुबिननि मेथाइखौ मोजां मोनो दा आङो दोंसे जुबिननि मेथाइ रोजाबनो लादों थिगानो दं মই মরিম যেদিনাও একেডাল বাহকে টেনিছেও করিব মাজৰ সেও কচালিৰ কামে চাৰিজন মানুহে কান্ধত তুলি নিব চাৰিজন মানুহে কান্ধত তুলি নিব নূৰ খাটলে বোলে মোৰ মনায়ৈ নূৰ খাটলে বোলে जोबोर मोजां जादों बिथांनि गाना बिथाङा जुबिन गार्गनि गोबां मेथाइखौनो रोजाबो आरो रोजाबनानै मोजां मोनो रतन बर' नोंथांखौ आं मोनसे सोंथि सोंबावगोन बेनो जाहैबाय दा बैसागो बोथोर फैगासिनो दङ बै बैसागो बोथोराव माबाफोर स्टेज प्रग्राम लाखिनायनि नोंथाङा मिजिं खालामदों नामा बे फैबाय थानाय जा बैसागो बेयाव स्टेज प्रग्राम गानो थाखाय गोसो दङ जायफोर सोरबा बिथांमोना जुदि स्टेज प्रग्राम खालामनो लिंहरोबा थांगोननि मिजिं लादों जुदि नोंथाङा स्टेज प्रग्राम खालामनो थाङोबा नोंथांनि जा मबाइल नाम्बार कन्टेक्ट नाम्बारखौ जोंनि बे बड'लेण्ड खौरांनि जा निउस स्टुडिअ नोंथाङा बुंना होजागोन कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै दोनजागोन आंनि कन्टेक्ट नाम्बारा जादों 7738343955 बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कल खालामोब्लानो आंखौ मोनगोन बे जाबाय बिथाङा बुंना होनायानो जाबाय बिथांनि कन्टेक्ट नाम्बार सोरबाफोर जुदि स्टेज प्रग्रामाव बिथांखौ जुदि लिंहरनो गोसो दङब्ला नोंथांमोना लिंहरजागोन बैसागो बोथोर सफैदों आच्चा नोंथांसिम लास्ट सोंथि नोंथाङा अडिअ' केसेट बानायगोन नामा अडिअ' केसेटखौथ' आं ओरैनो बानायथ'वाखै दा बानायनो थाखाय आं आखायाव लादो लासैनो आं दिहुनसिगोन बे बैसागोनि सिगाङावबो दोंनैसो मेथाइ रोजाबनानै अडिअ' केसेट दा दिहुननो थाखाय आखायाव लादों
नोंथाङा दासान्दि स्टेज प्रग्राम खालामफेरबाय नामा? आङो ओरै एसेबां स्टेज प्रग्राम खालामफेराखै दासो जास्ट गोदान हिसाबै दावगाफुनाय हिसाबै आं गावखौनो इमान माबा खालामजोबाखै थेवब्लाबो दा नाजागासिनो दं माबायदि स्टेज प्रग्राम मोजाङै मोजां खुंनो हायो इयुनाव। बिथां रतन बर'सिम जोबोर गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो जोंनि बड'लेण्ड खौरां स्टुडिअ नुजाफैनायनि थाखाय बेनिखायनो आङो गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायो सोरबाफोर जुदि रतन बर' बिथांखौ स्टेज प्रग्रामाव लिंहरनो जुदि गोसो दङब्ला नोंथांमोनहा बिथांनि कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै लिंहरजागोन। रतन बर' नोंथां, जाफोर बर'नि इयुन जोलै बिथांमोननिसिम नोंथाङा मा मेसेज होनो सानो? माने आंनि जा इयुन जोलैखौ मेसेज होनाय बेनो जाबाय आं बांसिनानो हारियारि सिबिनाय मेथाइखौ रोजाबनानै मोजां मोनो। दा बे हारि सिबिनाय मेथाइ रोजाबनायजों आङो गोबां मिटिंफोरावनो बिदि रोजाबो हारियारि मेथाइ सिबिनाय जेनेबा हारिखौ लानानै हारिनि माबाखौ जारिमिनखौ लानानै बिदि मेथाइफोरखौ आं बांसिनानो रोजाबो मिटिं दावथिंफोराव। दा बेनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायदो जे जाहाथे हारिखौ एसे हारिखौ सिबिनांगौ गावनि हारिखौ जेन बेबायदि मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों बर' हारिखौ खौसेथि एसे खालामनो हायो नामा बेखौ साननानै आं हारियारि मेथाइफोरखौ रोजाबनाय जायो बर'नि। बिथाङा सासे मेथाइ खनगिरिल' नङा, बिथाङा गावनि बर' हारिखौ जोबोर मोजां मोनो, जोबोर अनसायो। बिनिखायनो बिथाङा गासै बर' हारिखौ खावलायदों दे हारिनि फारसे अननाय मोजां मोननाय साननाय थानांगौ। बिथां रतन बर'खौ फिन जोङो बड'लेण्ड खौरां स्टुडिअनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय। खुलुमबाय। गोजोननाय थाबाय।